सोरनोबा नै माफ्ला नांगौबा मोनगोन आरोना नै बेफोरबायदि होदों आरोना बे रेड नङा दे मेरुन कालारसो मेरुन कालार आरोना नै बेफोरबायदि ओरै गोजांनायाव आरामसे नै बेबायदि लानानै थांजाबाय माबाफ्राव मेलाफ्राव बेरायनो थांबा नै नांगौबा अर्डार खालाम बे मोननै पिसा जाबाय आरोना ओमफ्राय आरो सोर सोर ब्लु कालार बिदोंमोन आरो सोर सोर बेफोरबायदि मेरुन कालाराव बिबार होआलासिनो बेलेग माबा होनाय बिदोंमोन मोनगोन दे आयौ गोलैबावबाय नै बे पिंक कालारावहाय बेफोरबायदि आरोखि नै बेखौबो ओरै लादो ओरै आराम गुदुं गुदुं थांदो आरोना मेलाव बेरायनो बेबायदि नुखो मोनगोन दे लोगोफोर नांगौबा अर्डार खालामबानो जाबाय बे गांनै पिसा जाग्रोबाय आरो बे गांनै पिसा जाग्रोबाय बिबारा बिदि आरो